Hello guys, welcome back to Billy Vlog. So नोंथांमोनखौ आंनि Billy Vlog चेनेलाव गासिखौबो बरायनाय थाबाय. So आं दिनै दंफैयो जोंनिनो गामि खाथिनि मोनसे जोबोद मोजां समायना जायगायाव लकेशनाव. So जों दिनै मोनसे नोंथांमोननि सायाव ब्लग लाना फैदों. So बे ब्लगानो जाहैबाय जों दिनै माने शर्ट मुभि माने शुटिं खालाम फैदों आरोना. So नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि शुटिंआ माबोरै जायो आरो शुटिंआ मोजां नुदोंब्ला जोङो खालामगोन माबाखौ शुटिंखौ ओमफ्रायो दायो माने मा होनो जेब्ला कमप्लिट जागोन आं नोंथांमोननि सिगाङावहाय बेलेग चेनेलाव आगारनाय नङा आंनिनो ब्लग चेनेलाव आगारगोन दासान्दि माने आङो गोदान चेनेल खुलिनो हाथ'नाय नङा मानो होनबा एसे टाइम दङ नामागौ टाइम माने एसे प्रब्लेम जाना दं स' आं बे आंनिनो चेनेलावनो आगारनाय जागोन स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय स' बिदिब्ला जों शुटिंखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो Boria. Action. Right. Posisiनाव थाना नामा जोंबो? Posisiनाव थाखा. दे. Finally guys, दा जोंना शुटिंआ जोबथ'बाय मा होनो दा दिनै जोङो पुरा शुटखौ जों लाजोबनो हायासै एसे बाखि थाबावबाय जोङो बेखौ गाबोन फैनानै शुट खालामबावसै ओमफ्राय दायो जों थांथ'नोसै आरोना बेनिफ्राय नोंथांमोनाथ' नुखाबाय माबायदि खालामगासिनो एसेबां बहुत खस्थ' जाबाय सान्दुं गोसाबो गथ'फ्राबो हनै एकदम ओंखाम गैया दै गैया जानानै दङ स' गाइस दा बेखिनियानो भिडिअआ स' दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो आरो भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान एबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो स' गाइस थेंक इउ फर वाचिं गाइस बाय बाय